खुलुमबाय बे जोंनि बे निउसनि थ्रुयै जों फोरमायनो हागोन रायजो राजानि सिगाङाव आरो गोदान बोसोरनि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बयबो मोजाङै दं सानबाय आं। खुलुमबाय बे जोंनि बे निउसनि थ्रुयै जों फोरमायनो हागोन रायजो राजानि सिगाङाव आरो गोदान बोसोरनि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बयबो मोजाङै दं सानबाय आं। गोदान बोसोराव सुबिदाफोर खालामना होनाय जादों बे जोंनि आयफव पिकनिक स्पटआव जों सुबिदा खालामना होनो हानाया जाहैबाय दा गेलेनो थाखाय बा गोसोखौ गोजोन होनो थाखाय जोङो बटिं पेडेल बटिं बेखौ जों लाबोनाय जादों आरो बेजों लोगोसे दुलायग्रा हेव हेवा होनना बुङो बर'आव नैबेखौबो जों बानायनाय जादों आरो माखासे आइटेमखौ जों लाबोनाय जायाखिसै मानो होनोब्ला माखासे टेकनिकेलि प्रब्लेमनि थाखाय जों लाबोनो हानाय जायाखिसै आरो दा जोङो बे बटिं गंनै दं आरो बे दुलायग्रा दं। नेचारेल बिउटि हिसाबै मा नुनो मोनगोन बे समायना? नेचारेल बिउटि हिसाबै जोंनियाव बेयाव नुनो मोनो जाहैबाय बैग्रि बिफां दं आरो गराइ सिफथि होनना बुङो गराइ सिफथि बे बिफां दं आरो बैग्रि फिथाइयाबो नै जाजानोसै बे समाव माखासे मोनहांबाय माखासे खानानै जायो बैग्रि फिथाइबो मोनजानाय जागोन बेयाव फैयोब्ला आरो समायना रमायना बे बैग्रिखौ नुफैनाय जागोन आरो बे गराइ सिफथि बिफांखौ नुफैनाय जागोन आरो दासिमाव नोंथांमोना खुलिजेननायनिफ्राय पाब्लिकनि माबायदि रेसपन्स मोनखो? दाखिनि जों खुलिजेननायनिफ्राय जोंनियाव फैनानै पाब्लिकफ्राथ' बयबो मोजांखौनो मोनदों होननानै बुंलांदों। दाख्लैबो बङाइगाव ग्रुप फैबाय ओमफ्राय ओरै बिजिनि ग्रुप फैबाय ओरै गसाइगाव ग्रुप फैबाय बिसोरो गासैबो माने जोंनि सिगाङावथ' मोजांखौनो मोनलांदों होनना बुंबाय आरो नेक्स्ट इयार फैबावगोन होननानै बुंदों आरो बिसोरो। नोंथांमोननि पिकनिक स्पटआ साननैनि थाखाय बन्द' थाथ'गोन होननायखौ जों मिथियो बेयो माबोरै? बे नंगौ माने साननैनि थाखाय बेयो बन्द' जागोन। बन्द' माने टटेलि बिदि बन्द' जानाय नङा थारमाने जायफ्रा बेरायनो फैगोन बिसोरखौ बेरायहोगोन जोङो खिन्थु बेयाव साउन्ड दामनाय बा लोंनाय जानाय बेफोरो बन्द' जागोन जानायफ्रा बन्द' जागोन माने साउन्डआ बन्द' जागोन मानो होनोब्ला खाथियावनो मोनसे प्रग्राम जागोन बे रिलिजियन प्रग्राम ख्रिस्टियान इयुथ कनफारेन्स दंनो बेयाव दा बिनि थाखाय साननैखौ जों 7 थारिख 8 थारिख जानुवारि बेनिफ्राय दा फैनो नागिरनाय सुबुंफोरनिफ्राय फैनो थाखाय मा खालामगोन? दा बे जोंनि पिकनिक स्पटआव फैनानै बयबो माने गोदान बोसोरनि बयबो जों फैनानै एन्जय खालामफैनो हागोन बा गावनि गोसोखौ बेयाव सान्थि खालामफैनो हागोन आरो बेयाव जों बयखौबो खावलायो जे फैनानै बेयाव दावराव दावसि खालामालासिनो मोजां सान्थि अनलायनाय बे फ्रेम गोसो बेखौ लानानै बयबो माने रंजाफैयो बे आरोखि जोंनिथिं खावलायनाय। नोंथाङा आयफव पिकनिक स्पटआव फैनानै माबायदि मोनदों? एक्चुअलि सबखौ मोजां मोनदों ओमफ्राय बेहाय फैनानै फार्स्ट टाइम बाट बिराद मोजां एक्सिलेन्ट मोनदों ओमफ्राय सबखौ हेपि निउ इयार गोजोनथाव होबाय आरो माने आंबो मिथियामोन दिनै फार्स्ट टाइम फैनानै नुबाय ओमफ्राय जों फेमिलि फैदों गुमै फैदों आब'मोन ओमफ्राय गासैबो जों फेमिलिफोर दंजोबो ओमफ्राय इट्स भेरि एक्सिलेन्ट ओमफ्राय बिदि एक्सपिरियेन्सखौ मोनाखैमोन स' फार्स्ट एक्सपिरियेन्स मोजां मोनदों ओमफ्राय दा आसा दंखि फैनायाव आरोबाव जोंनि बे ग्रथ जानांगौ ओमफ्राय युथफ्राबो लाइक एज ए स्ट्रं थानांगौ पिकनिक प्लेस लाइक एज इट बिराद स्ट्रंलि थानांगौ बेनो ओमफ्राय जों आसा दंखि आगोल फिउचार कमिसन जेनेरेसनावबो बिदि आरोबाव बेनिफ्राय गिदिर जालांगोन बे आसा दङ ओमफ्राय बेनिफ्राय आरोबाव साबसिन एक्जिबिसन एसे मोजां जालांनो हानायनि थाखाय बिदिनोसै। जायगाफोरखौ नायदोंना दासिमाव? जायगाथ' नायाखिसै दा आंबो ब्लग खालायनोसै सानदों आंबो इउटुबार नालाय एसे ब्लगसल' खालायनोसै ओमफ्राय नायनोसै ओमफ्राय बेहाय आं सानदों नेक्स्ट इयाराव आं पिकनिक स्पट माबानिखौ आं एसे रायलायनो नागिरदों दा बेखौ एसे गोलाव गिदिरजों रायलायनानै बेहाय जों टेन्ट मोनसे खालामनो नागिरदों आरो हर्स टेन्ट मोनसे एक्जिबिसन अनलि 3 daysनि बेखौ नेक्स्टआव दाथ' जाला स' नेक्स्ट इयार इनकामिसन बेहाय खालामनोसै। बबे जायगानिफ्राय? आं एक्सुवेलि माबानिफ्राय फैदों गसाइगाव। औ नोंथांखौ बर'नि सर्ट मुभिसखौ जोङो नुनो मोनो। सर्टआवथ' गालाबायो औ
गालाबायो एबार माबाफोर आरो गोदान औ गोदान दङ दा ओमफ्राय माबा मोनसेयावथ' एलबाम दङ हिप हप बिनि हिप हपनि फैसिगोन एसामिस जों गासैबो मिलाय मेथाइ दङ ओमफ्राय मोनसे दङ हिन्दीनि ओमफ्राय दा आरोबाव रिसेन्टलि मैयासो खालामदों शुटिं बेखौथ' नेक्स्ट उइकआनो नुनो मोनसिगोन बबे चेनेल थ्रुयै नुनो मोनगोन बड' हिन्दी एन्टारटेनमेन्ट ओमफ्राय मोनसेयाव दङ जोंनि माबा एसामिसनि आरो ब्रह्म चेनेल बेहाय नुनो मोनगोन नोंथांनि निजा चेनेल नङा आंना बड' हिन्दी एन्टारटेनमेन्ट नोंथांनि चेनेलाव औ आंनि चेनेलाव नोंथाङा फंनैसो फिसा नोंथाङा रायजोफोरखौ जोंनि भिउवार्सफोरखौ मिनिहोनो बा रंजाहोनो नोंथाङा गुसुं डायलग होनो हागोन नामा गुसुं डायलगा गुसुङा माने दाथ' बर'जोंथ' जाला एसामिसजोंबो आं एसे माबा जायो आरो जेसेबां हायो ডাইলগা মানুহত পৰিবলৈ কৃতকৃতি হয় কিন্তু তাৰ ওপৰত আহে বোলে তাৰ ওপৰত পুটু পুটু মৰে কিন্তু তাৰপিছত কিয় জনজ্যোতি জাহে তাৰপিছত কাৰণটো তোমাৰ যে কিন্তু যে মৰমটো তাৰপিছত অনুৰোধন চবকে হয় जेनेबा बर'आव एसे गुसुं बुंना होनो हागोन दा बर'आवथ' आंबो मोजां एक्सप्लेनेसन खालामनो हाया स' आंबो एसे माबा नालाय स' बेखायनो निमाहा होदो स' आइ उइल ट्राइ नेक्स्ट टाइम बाट राइट नावथ' आं एसे माबा कनफिउजन दं दाथ' पिकनिक जानोसो फैदोंमोन स' नोंथांमोनहा फट'ग्राफि चेनेलनि मोननायनि थाखाय इन्जय खालामनो आसा खालामदों दा इन्जयाथ' एक्सिलेन्ट ओमफ्राय दा नायनोसै दासो फैदों नालाय स' अभियासलि दा जागोन बिनि माबा जायो बेनि आरो स' उइल ट्राइ थेंक इउ भेरि माच